दिनै 15थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्राय बेखौ होबाय थादों आरो दिनै 15 टाइम्स 15 बोसोराव बे आगान होबाय आरो दिनै बे जि टप 10 कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था बिनि जि रिजाल्ट बे रिजाल्टखौ नायनानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनोब्ला दिनै बिनि जि सेथि मासि आवग्रिनो हादों बिदिसा खाख्लारि बाथौ आश्रम गोजौ फरायसालि बर्मानिफ्राय बिथाङा 96.83% लानानै उथ्रिसार जानो हादों आरो आसामनि जि सेबानि टप 10 बिनि पजिशननि जि 10 पजिशन बिनि टटेल मार्क्सआ 584 नाथाय जोंनि जि बर' बिजोंनि सासे फरायसुलिया 581 माने 3 मार्क्सनि थाखाय बा 3 नम्बरनि थाखाय बिथाङा 10 पजिशनखौ मोननो हायाखै नाथाय आसामनि सेबाया बिथांमोना मान होनानै दिनै बे फरायसुलिनो बिटिएडि ओनसोलाव हाइस्ट मार्क मोननाय आरो लोगोसे आसामनि टटेल माने स्टुडेन्टनि 11th रेंक मोननाय मोनसे सार्टिफिकेट बिथांनो गथायनानै होदों आरो बेखौ जों गोजोननाय मोन्दों आरो बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों जे टप 10 आव जायगा मोननांगौमोन जिहेतु ससियेल साइन्सआव बिथाङा 90 मार्क्स मोन्दों बाकी साबजेक्टफोराव 100 बा 98 97 99 मोन्दों दा ससियेल साइन्सआव खम नम्बर मोननायखाय बिथाङा बेखौ लानानै दिनै गोसोआव दुखु मोननाय फोरमायदों आरो पेपार रिकल जिहेतु खालामदों बिथाङा आसाबादि जे टप 10 नि जि माने मार्क्स बे मार्क्ससिम जि नायफिननाय बेयाव निस्सय बिथाङा मोनगोन होननानै आसाबादि दा बेखायनो जोङो लुबैदों जे आसामाव जिहेतु टप 10 पजिशनाव असमिया बिजोंनि इंराजि बिजोंनि फरायसा फरायसुलिया दिनै जायगा मोनो 2 बोसोर सिगाङाव बर' बिजोंनिबो सासे फरायसा बिबुंसार बसुमतारिया इउएन एकाडेमि बरपेटानिफ्राय जिथि मासियाव माने बे जायगा आवग्रिनो हादोंमोन आरो जों बोसोरफ्रोमबो लुबैयो जे जोंनि टप 10 नि पजिशनाव बर' बिजोंनिफ्राय सासे थाथों जिहेतु असमिया आरो इंराजि बिजोंनिफ्राय थायो बर' बिजोंनिफ्राय मानो जायगा आवग्रिनो हाया जोंनि स्टुडेन्ट दङ क्वालिटि दङ बिथांमोना खस्थ' खालामो बिमा बिफाया दिनै कनसियास जाबाय फोरोंगिरिफ्रा दिनै जथेस्थ' खस्थ' खालामनानै माने सोलोंथाइ होगासिनो दङ आरो दिनै माद्रासा मिडियामनि जि टप 3 पजिशननि माने नाम्बार 1 नि जि मार्क्स बे मार्क्सआ दिनै 90 जौखोन्दोनि बारा माब्लाबा 90 90 मोनो नाथाय बिनिबो गोजौआव बर' बिजोंनिया थायो नाथाय बर' बिजोंनि थाखाय आलदायै बेबायदि माने सेपारेट रिजाल्ट दिहुनैखाय जोङो जेब्लाबो बिनिफ्राय बन्सित जानो गोनां जायो दा बेखायनो जोङो सेबाखौ जों खावलायदों आरो सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियाम एडुकेसन बिटिआर सुक्तियाव दङ आरो लोगोसे आसामनि फाइनान्स बा एजुकेसन मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दाख्लै बाजेट स्पिचआव बुंदों जे सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियाम एडुकेसन बेखौ गायसननाय जागोन होननानै आरो बेखौ गायसनोब्ला जोंनि फोरोंगिरि गैयैनि जेंना फरायसालि थैलांनायनि जेंना जोङो माने स्टुडेन्ट एनरलमेन्ट खमायलांनायनि जेंना जोंनि माने जिर' टिचार सिंगल टिचार बेबायदि जि जोंहा सम मथे बिजाब मोना आरो जोंनि फरायसालिनि जि माने बिल्डिंनि इनफ्रास्ट्राक्चारनि थासारि बे मोजां नङा बे गासैबो जेंनाखौ बे सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियामनि गेजेरजों टिचार एपइन्टमेन्ट माने ट्रान्सफार आरो गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै मावफुंनानै लानो हागोन होननानै जों सानो दा बेखायनो दिनैनि जि रिजाल्ट बे रिजाल्टआ जोंनि थाखाय सेटिसफेक्टरि नाथाय लिमिट स्काइ इज न' लिमिट अख्राङा जेब्लाबो लिमिट गैया मानसिनि हास्थायनाय नाजानायाबो माब्लाबा लिमिट गैया जोङो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था जायफ्रा मोनगिरि जेब्लायबो जोङो बिथांमोननो एडमिसननि थाखाय 5,000 रां जों होदों गांसे साइटेसन आरो थुलुंगाथाव बिजाब जोङो बिथांमोननो होदों डिक्सनारि होदों आरो बे माने मोनसे माने जि मान बे माननि गेजेरजों बिथांमोना जे गासै बर' मिडियामनि 30,000 बर' मिडियामनि स्टुडेन्टआ एग्जाम लिरो बेनिनो माखासेयाव माने सेथि थाखोआव नैथि थाखोआव थामथि थाखोआव उथ्रिसारो माखासे फेल जायो आरो बे गासैनि गेजेराव टप 10 बिथांमोनखौ बर' मिडियामनि माने स्टार हिसाबै बर' मिडियामनि हाथरखि हिसाबै जोङो पजिसन होनानै जोङो मान बावबोदों आरो बे मानानो बर' हारिनि थाखाय देरसिन होननानै जों सानो दा बेखाय फैबाय थानाय समाव जोंनि फरायसा फरायसुलिया जायफोर 9 आरो 10 आव दङ बांसिन जोङो खस्थ' खालामनांगोन नाजानांगोन फोरोंगिरिया दायथ' लानांगोन बिमा बिफाया दायथ' लानांगोन आरो जोङो मोनसे स्पेसियेलि आङो फोरोंगुरु बिथांमोननिसिम आर'ज गाबनो नागिरदों खावलायनो नागिरदों बर' बिजोंनि जायफोर माने एन्सार शीट जायफोर माने जि एन्सार स्क्रिप्ट बेखौ जिहेतु बर' फोरोंगिरियानो नायो गावबा गाव जनाव दा जायफोर फरायसा फरायसुलिया
90 जौखोन्दोनि 12 नम्बर मोनो बा 95 जौखोन्दोनि 12 नम्बर मोनो साबजेक्ट वाइज बिथांमोननि जि एन्सार शीट बहिफोरखौ जाहाथे मोजाङै नायफिनो आरो बिथांमोना मोननांगौ नम्बरनिफ्राय मालाबाबो बन्सित जाया आं ओरैबायदि बुंनो सानाखै जोंनि फोरोंगिरिफ्रा मार्क्स होआ जोंनि फोरोंगिरिफ्रा माने खम नम्बर होयो होननानै आं बुंनो सानाखै नाथाय मोननांगौ जिखिनि मार्क्स मोननांगौ जिखिनि जग्यता बेहा दङ बा बै 1, 2, 3 नम्बरनि थाखाय जों जे टप 10 पजिशनाव फैनो हायाखै बे जोंनि थाखायबो मोनसे साननो गोनां बिथिं दा बेखायनो बर' बिजोंखौ रैखा होनांगोनब्ला बर' फोरोंगिरिया रैखा होनांगोन गार्जेना रैखा होनांगोन दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ जोङो खामानि मावगासिनो दङ स्टुडेन्टआथ' जों नाजागासिनो दङ दा बेखायनो नाम्बार होनायनि बेलायाव मार्क्स होनायनि बेलायाव जाहाथे फोरोंगिरिफ्रा मिनिमाम सिनसियारिटिखौ मेनटेन खालामनानै जोंनिनो गावनिनो फरायसा फरायसुलि जुदि बियो गासैबो एन्सारखौ खालामदोंब्ला थारैनो बिनि माने मार्क्सखौबो बियो मोननायनि जयग' होननानै जों सानो दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो खम नम्बरनि थाखाय जाहाथे बन्सितखौ जानो गोनां जाया खारन सेबायाव मावनाय बा गुबुन गुबुनाव मावनाय अफिसारफ्रा गुबुनारि जोब आरो जोंनि फरायसाखौ जोथोन लानांगोनब्ला फरायसुलिखौ जोथोन लानांगौबा जों लानांगोन दा बेखायनो एसामिस मिडियाम बा इंलिश मिडियामनिया जुदि टप पजिशनाव जायगा मोनोब्ला बर' बिजोंनियाबो सासे सानै साथाम मिनिमाम माने टप 10नि 50 नाम्बार 60 नाम्बार जेसेबां स्टुडेन्ट थायो सासे सानै साथामा बेयाव जायगा मोननांगोन आरो बिनि थाखाय बयबो नाजानांगोन आरो नम्बर होनायनि बेलायावबो जोङो एसे जोथोन लानांगोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खावलायनो सानो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय हायार इडुकेसननि थाखाय जोङो गंब्रै जोङो इउनिभार्सिटि मोननो हादों आरो टेक्निकेल इन्सटिटिउट NIT मोननो हादों मेडिकेल साइन्सनि थाखाय मेडिकेल कलेज जोङो नेसनेल लेभेलनि मोननो हादों आरो गोबां बेयाव फसंथानफोर जोङो मोननो हादों दा बेखायनो आं सानो जे नैबे समाव बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों थारैनो फैबाय थानाय समाव जोंनि जि ग्रासरुट लेभेलनि LP स्कुलनि ME स्कुलनि बा हाइ स्कुलनि जि जेंना सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियाम इडुकेसन गायसननायनि गेजेरजों बा बर' रावखौ आसामनि सरकारि राव हिसाबै गायसननायनि गेजेरजों आरो बेयाव जिहेतु फैबाय थानाय समाव गोदान सरकार फैनो थांगासिनो दङ बेयाव इलेक्सन जागोन आरो बे गोदान सरकारा थारैनो बर' बिजों जेंना सुस्रांनायनि थाखाय गासैबो बिथिंनि खामानिखौ मावफुङो बिनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिनगोन आरो सरकारनो जोंनि दाबिफोरखौ जोङो गथायगोन दा बेनिखायनो जोङो सानो जे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों फैबाय थानाय समाव मोनसे गोदान थासारि मोनगोन आरो जों जिहेतु सोमावसारनायखौ जोङो दोनथ'बाय आरो लोगोसे आर्मसनि रिभलिउसनाबो जिहेतु जोबथ'बाय दायो सान्थिनि परिबेस आरो दायो सोलोंथाइ रांखान्थि बा समाजखान्थिखौ लानानै खामानि मावनांगौनि सम दा बेखायनो सोलोंथाइखौ लानानै स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादा गोदान गोदान पलिसि लानानै हाबाफारि लानानै जों फैबाय थानाय समाव बर' मिडियाम जौगानायनि थाखाय क्वालिटि इडुकेसननि थाखाय बर' मिडियामखौ फेहेरनायनि थाखाय जों गासैबो बिथिङाव जिखिनि नांगौ जों हाबाफारि लानानै खामानि मावगोन बेखौ दिनै जोङो फोरमायो।